खुलुमबाय लोगोफोर टिके एन्टारटेनमेन्ट चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जों डिजिटेल लार्निं 18 नि गेजेरजों मोनसे गोदान आयदा लानानै फैदों। बेनो जाहैबाय थाखो 1 नि फरा 2 नि पार्ट 2 भिडिअ। बेयाव जोङो फरा 2 नि पार्ट 1 आव माखासे हांखोफोरखौ जों सिनायनो मोनदों। दानिया जोङो माखासे गारां हांखोफोरनि महरफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों सोलोंगोन। बे मोनबा गारां हांखोनि महरफोरखौ जों दिनै बे भिडिअनि गेजेरजों गोरलैयैनो सोलोंनो नाजागोन। फंबाय बिनानाव उन्दै उन्दै अनजालु अनजालि फरायसाफोरा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो गासैखौबो बुजि मोनगोन, गोरलैयै बुजि मोनगोन। दानिया जों आवगायलांनोसै। मोनबा गारां हांखोफोरनि महरखौ माबायदि गोरलैयै सिनायनो हायो। मोनबा गारां हांखोफोर बिसोर जाहैबाय अनि सोमोन्दै जों बिनि महरखौ जोङो दिनै सोलोंगोन। आरो बिनि उनाव दं आनि महरखौबो जों दिनै गोरलैयैनो सोलोंनो हागोन। आरो बिनि उनाव दङ गुसुं इ, बेखौ जोङो जायगा लायै जायगा इबो होनो। बिनि महरखौबो जों दिनै सोलोंगोन। आरो बिनि उनाव दं गोलाव इ, बेखौ इबो होनो। बिनि महरखौबो जों दिनै सोलोंगोन। दा बिनि उनाव जोबथा दङ मा दङ एनि महरखौबो जोङो दिनै सोलोंनो हागोन। दानिया जों फैनोसै महरफोर। अनि महरा माबायदि, आनि महरा माबायदि जायो जों फैबायानो। अनि महरा जाहैबाय नैबे, बेनो जाहैबाय अनि महर। आरो बिनि उनाव दं आनि महर, नैबेयो आनि महर। दाना नैबेयो जाहैबाय इ बा गुसुं इ, बेयो इ महर बा गुसुं इ महर होननो हायो जों बेखौ। दाना दं बिनि उनाव गोलाव इ बा इ। बे गोलाव इनि महरा नैबेनो, बेखौनो मा बुङो गोलाव इनि महर, गोलाव इ महर। नैबे जाहैबाय एनि महर, बे जाहैबाय एनि महर। दाना जों बेयाव सोलोंनोसै बे मोनबा महरफोरा बबेबा मोनसे खौरां हांखोनि बबे महरा बबेथिं जिरायो, जयो, बेखौ जों दिनै सोलोंगोन। गिबियावनो जों नैबे मोननै टिप्सखौ बयनिख्रुइबो गोनांथार, गोसोआव लानो गोनांथार बे टिप्सखौ नोंसोरो खोनासंनानै लाग्रो। से नम्बराव दङ मोनसे हांखोआव मोननै गारां महर ज'आ। थारमाने बे क, हमनानै लाबाय जों मोनसे हांखो, खौरां हांखो क। बे मोनसे हांखोआव मोननै गारां हांखो ज'आ एबा अ महर होनायनि उनाव आरो आ महर बा इ महर बा गोलाव महर बा ए महर, बिदि मोननै महर ज'आ होननानै बुंदों। बेखौ नोंसोरो जेब्लाबो गोसोआव लाखि। आरो बिनि उनाव मा दङ इ महर एबा गुसुं इ महरा जेब्लाबो खौरां हांखोनि सिगांथिं थायो, अर्थात आगसिथिं। बे मोनसे गारां हांखोफोरनि गेजेराव बे मोनसे हांखोआल' खौरां हांखोनि सिगांथिं थायो। बे महर मोनसेयाल' सिगाङाव थायो। बेखौ नोंसोरो जेब्लाबो बावनो नाङा। दानिया जों बबे महरा खौरां हांखोनि बबेथिं जिरायो, आगदाथिं ना आगसिथिं, खर'आव ना गाहायाव,
महरखौ जोङो दिन्थिनोसै बे मा महर मोनलाय बे अ महर बे अ महरा जेब्लाबो खौरां हांखोजों दाजाब्ला आगदा एबा उनथिं थायो जयो बिनि उनाव आ महराबो आगदा एबा उनथिं जयो आरो बिनि उनाव गोलावैयाबो उनथिं जिरायो बे मोनथाम मख'फोरा उनथिं जिरायो दिनैनि बे मोनबा गारां हांखोनि महरफोरनि गेजेराव बे मोनथामा आगदाथिं जिरायो एबा उनथिं जिरायो आरो बिनि उनाव फैगोन ए महरा जागोन खर'आव जिरायो एबा गोजौआव खौरां हांखोनि गोजौआव बियो जिरायो एबा थायो बियो गाहायाव थाया आगदाथिंबो थाया आरो सिगांथिंबो थाया ओमफ्राय दानिया फैलायबाय इ महर एबा गुसुंनि महर बियो जों सिगाङावनो बुंखादोंमोन बे जेब्ला बे खौरां हांखोनि सिगांथिं थायो बे मोनसेल' थायो आरो गुबुनाबो गावबागाव जायगायाव थायो खिन्थु खौरां हांखोनि सिगांथिं जिरायनाय हांखोआ बबे होनोबा जों इयार' मोनसेल' होमबा जों मिथिबाय दिनैनि मोनबा गारां महरफोरनि गेजेराव जोङो सिगांथिं मोनसे दङ इ महर गोजौआव ए महर दङ आरो उनथिं बा आगदाथिं अ महर आ महर आरो गोलाव महरा जिरायो दानिया जों फैनोसै होमबा नेक्स्ट गारां हांखोफोरनि महर दाजाबनाय गारां हांखोफोरनि महर दाजाबनाय बबे हांखोजों बबे महरखौ दाजाबब्ला माबायदि जायो बेखौ जों फारि फारियै मोनसे महरनि मोनसे दानिया जों महरफोरखौ दाजाबलांसै ख'आव अ महरजों मा जायो ख अ महर ख बेखौनो जायगा लायै जायगा मा होनो ख महर अ ख होनो दाना ग दाजाब अ ख'आव अ महरजों ग अ महर ग ज दाजाब अ बेखौनो जों मा बुङो ज'आव अ महरजों ज अ महर ज दानिया न दाजाब अ न'आव अ महरजों न अ महर न दानिया गुबुन मोनसे महर ख'आव आ महरजों मा जायो ख आ महर खा बा ख महर आ खा होनो दानिया ग दाजाब आ ग'आव आ महरजों ग आ महर गा ज दाजाब आ ज'आव आ महरजों जा न दाजाब आ न'आव आ महरजों न आ महर ना दाना गुबुन मोनसे महर ख'आव इ महरजों एबा गुसि महरजों ख गुसि महर कि ख गुसि महर कि बा जायगा लायै जायगा बेखौ मा बुङो ख महर इ कि होनो दाना ग दाजाब इ ग दाजाब गुसि ग'आव गुसुं महरजों ग इ महर गि ज दाजाब गुसुं इ ज'आव गुसुं महरजों जि ज इ महर जि न दाजाब इ न'आव इ महरजों बा गुसुं महरजों न इ महर नि दाना गोदान मोनसे महर ख'आव गोलाव इ महरजों मा जायो ख गोलाव इ महर कि ख महर गोलाव इ कि होनो गुबुन गुबुन जायगा दाना ग दाजाब गोलाव इ ग गोलाव इ महर गि ग
ज'आव गोलाव महरजों गि ज' दाजाब गोलाव इ ज'आव गोलाव महरजों ज' गोलाव महर जि नुआव गोलाव महरजों न' गोलाव महर नि दानि गोदान मोनसे महराव ख'आव ए महरजों मा जायो मिथिबा क ए महर के एबा क महर ए के होनो दानिया ग दाजाब ए बा ग'आव ए महरजों ग ए महर गे स दाजाब ए ज'आव ए महरजों जे न' दाजाब ए न'आव ए महरजों न' ए महर ने फै दानिया गाहायाव गारां महरखौ लानानै जोङो सावगारियाव नायनानै गेबेङै मुंफोरखौ गारां महर दाजाबनानै गेबेङै लिरनि बे गारां हांखोनि महरफ्रा जाहैबाय अ महर आ महर गुसुं महर एबा इ महर गोलाव महर ए महर बायदि बायदिब्ला बे महरफोरजों जोङो सावगारिखौ नायनानै गेबेङै सोदोबखौ दानि सावगारियाव नुदों जोङो थाला बे थालायाव मा महर होयोबा थाला जागोन जोङो सावगारियाव नुदों गेजेराव ट'नि खाथियाव लांदां जानानै दङ बेयाव माबा मोनसे गारां महर होयोबा बेनि आबुं एबा नंगुबै मुङा जागोन बेनो जाहैबाय आ महर बेनि उनाव फैलायबाय सावगारियाव नुदों जोङो मा दङ ककायाव जोबथा ख'नि खाथियाव माबा मोनसे महर नांगौ आ महर होदेरोबा बियो जागोन गेबें सोदोब कका बिनि उनाव नेक्स्टआव जेखाइ सावगारियाव दङ जेखाइ आरो खेरा दा जेखाइ जानो थाखाय जोंनो मोनसे मा नांगौ गारां हांखोनि महर नांगौ बेयाव गेबेङै सोदोबा जानोब्ला मा महर नांगौ जोंनो ए महर होयोबा जेखाइ सोदोबा गेबें जागोन दाना नैथियाव दङ खेरा जानो थाखाय जोंनो बेयाव माबा मोनसे महर थालांगोन बे महरानो जागोन ए महर होयोबा बेयो खेरा जागोन आबुं जागोन नंगुबै जागोन दाना सावगारियाव दङ गथ' आरो फल' दा जोङो गिबियावनो गथ'खौ लिरनो थाखाय मा महर नांगोन उननि थ'आव अ महर नांगोन जोंनो अ महर होयोबा गथ' जागोन दा नैथियाव दङ फल' जानो थाखाय जोंनो मा नांगौ जोबथायाव बेयावबो न'नि खाथियाव उनाव अ महर अब्लासो जागोन फल' उनाव दङ सावगारियाव दङ बे मुंदांखा बर'नि मुंदांखा लेखा बिजाब बेनो जाहैबाय गीता भागवत गीता बे भागवत गीता जानो थाखाय जोंनो मा महरनि गोनांथि दङ गोलाव महरनि गोनांथि गैया गोलाव महर फैबाय अब्लासो बे लेखानि बिजाबनि मुङा जागोन गीता दा नैथियाव दङ इन्डिया गेट बेयाव बबेयाव दङ दिल्लीयाव होमबा दिल्ली मुं जानो थाखाय जोंनो माबा मोनसे गारां महर नांगौ बे महरानो जागोन जोबथा ल'आव गोलाव महर दिल्ली दाना सावगारियाव दङ रिक्सा आरो मा दङ गिसिब रिक्सा जानो थाखाय जोंनो गिबियावनो गुसुं महर नांगौ इ महर अब्लासो रिक्सा इ मुङा आबुं जागोन बेनि उनाव दङ गिसिब जानो थाखाय जोङो गिबियाव मा नांगोन इ महर होयोबा गिसिब जागोन